नालाय मा एसे गाज्रिलै सानैसो सिख्ला फैबाबो मोजांमोन खमसे खम नायनो मोनगौमोन सोरबा फैबाबो हामगौमोनलै एदावनो मोनगौमोन ओइलाय गारि नोंना नङाब्रा माथो गारि बायदिबो नुलाय नोंनो होद गारि मोनाबाथाय आं थाबायना थांनो मोनसिगोनलै दिनैबा हले थांनो मोनाबाथाय आं गोथां गोथाङै थैथारगोन बे बस ओइ दिनै हरलाय मा दिनै बेखौनो जावनांसिगोन खोमालै दुगागानो मा बोरमा बायदि थाबायलायदोलैलाय गोदान फैदो खोमालै जों गामियाव एसे नेंहरना जावनांगोनलै इखो दिनै ओ फंबाय ओइ नों ओरै फै माखो गल'ल' नायदों थाब फै अ आदा आंखौसो बुंदो र' आदा थांगासिनो दं आं र' मामोन आदा बाबा गेदेर मानसिजों रायलायबा ससमा खुनांगौ बेखौबो मिथिया नोङो आरो फारसेयाव फारसे हावाइ सेन्देलसो जिला लंपेन्टबावसो आरो बे एफा गरमाव जेकेट सुइटार सार्ट गानै बेगबो लाबावदोंसो हाबाब मेसे दुगालै नोंलाय आरो बे ससमाया दाख्लै फुटपाथाव 20 थाखायावनो मोन्दों माथो आंलाय आरो बेगा आरो मुङा मा नोंनिया लाजिलै आरो लाजियो बुंनो नामखौ आंनिखौ मा मुं खोथानायाव लाजिलायनो बेलाय खोन्था आरो मोननाय पास सोंबाय जेथिया आं निजिनि नामखौ बुंथारनोसैलै आंनि मुङा जाबाय माखुरा हाब माखुराम मा नाम बेलाय बोरै नाम ओरैनो मानसि मानो खालामोब्रा आदा उपायथ' गैया बिमा बिफा दोननाय नामखौलाय आरो सेंग्रायानोथ' एसे सिदा सादा नांदों अबेनिफ्राय फैदों फंबाय नोङो दा खोन्थाबारालै आदा गामिनि नामा मा जाथाय लाना फैदों नोङो बेहाय आं जाहायं लानावसो फैदोंमोनलै गोदाव सोरावनो एकदम खनसेबो फैफेराखैमोन दिनैसो फैफेरदो फार्स्ट टाइम आरो फंबाय न'आव सोर दं थानायाथ' जोंहा आइ आफा आरो बिनानाव आरो आब' बिल'सो होनबा नों आंनि बैनाय जादोलै नोङो नामा आइ दै नों आंखौ सोबाबाय ओइ आदा नोंसो माबाबाय बेखायनोथ' खनसे सोबाना जाबाय गोसोआव लाखि नोङो जा आब'नि एसेबो खोथा दं होनबाथाय आंखौ सोबानानै मा एसे दुगालै नोंलाय नोंसा आब'खौ आं दानो खावना लायगोन मा खालामनोलै नोङो मा खालामनो हा मा खालामनो आइ दै होद बोरमा माखौ नायबाय दं होसो साला सैमा साला बै आं गोजोननाया दा माबोरै मोनदों नोङो माबोरै मोनदों साला सैमा सिखार नोङो होद नों हगार साला हाब आदै माखुरामाथ' फैगासिनो दंमोनलै गारिफोरसो मोनासै नामाथाय ओरैनोबा खेबनि बन्द' सन्द' जागासिनो बिबा अबेसिम सफैखो र' ससे आग बारायनोसै हाब बैयो आदै माखुराम बायदिसो नुहुरदों माथो हाब मा सोर बुगासिनोब्रा बेखौलाय र' खाथियाव नायनि र' ओइ
salah nih mak udah mari makan link seroy Chưa bao vậy nương đặc liang chẳng thul thul bisa nih nương sa nương đã phu ya ba nương khâu bang nương khâu đi nih ang phơi sự serang gele Hei, barang beneran mày. Woi. Adai, sikat lagi, sikat. Ada sikat. Oh no. Dakling serang ke benar kayak mana nih benar kan nasar rumah. Be ada yang di sini mata yang udah dai gaya mat video nama. Hoi, Dania, angzut. Oi, denger bilai. Nei, masa moसौ bolot बड'लेण्डनिफ्राय बायना लाबोखादों आङो मा खालामनो हागोनलै नों आंखौ फैलै फै नुबाय आंनि मोसौ बलदखौ गिबायना गियाखै नोङो दा Oh no! होद मा गल'ल' बुजाबाय थाखो बांसिन बे साला गल'ल'खौ सानै नाङालै नों हारसिङो बेखौ Oh no! Adai, sekat, adai itu, kasih tuh, nih. Oh no! Ade, आं ये बोरै सफैखो Hei, biसोरो मानसिनि नङालै उसुसो tuh, adai tuh